ready one take 1 2 3 count ready 1 2 3 go माथो गरमाय लोगोफोर आङो जोंहा माने शर्ट मुभि ट्राइ खालामदों आरो शर्ट मुभिनि थाखाय ओमफ्राय ट्राइआ मिनिनो ओंखारबाय दायो देलाय गासिबो दे र लोगोफोर सोर सोर जोंनि इदि शर्ट मुभि नायनो लुगैदों माने शर्ट भिडिअ आरो ना कमेडि बा माबा इदि सोर सोर इदि नायनो लुगैदों ना लुगैया नोंथांमोना कमेन्ट खालाम इदि जायो नामा लुगैयाखैमोन थागोन सानदों नङा नायनो लुगैदोंबा हाजासे हायाबाबो ट्राइ खालामगोन आरो ना नायनो लुगैयाबाथ' जानो देलाय ट्राइ खालामगोन जायो ना जाया Kamera minum kartu so. 1 2 3 san. Minum keren. No. Deh. Minum keren lah kontrol. Ready. Dah minum keren dong ah. Sampai na? Sudah. Mar kau mulai relax ah? Mamin sih. How? Kau mulai berjana? Ini gue soji dialog. Tuh. Ready, sampai. 1 2 3 go. Mar ready sampai izin dong ah. Roll kamera action. Putra eman gorom. Sienबो सान थांनांगौमोन खखाबो सान थांनांगौ साला नायाबो नाङालै मैयाथ' हानाय नङा नामा रायजोफोर बे बैसोआव टाइटानिक गोदोनायखौ नायनो थांनो सानदोंमोन आं ड्रेसखौनो गानना लागोन र' दै सिङाव हाबनाय जागोन ना जाया दै सिङाव हाबनो सिस्टार दैयावसो हाबलाबायगोन नामाब्रा टाइटानिक नायनो थांनांगौ ओंखार लोगोफोर सिस्टार थ' लोगोफोर जों ओरैनो सुट खालामदोंमोन आरोना ओमफ्राय आङो आइखौ खामानिफ्राय गाबबाय सोरबा फैदो होनगोन दे आइखौ आंनि सब जाहोनि मिनिहोनि माने नों गंना थाबायबासो सिनाय मोननाय नङा ना आइ सोरबा माइरं बिनो रायजोफोर नायबाय था खबरा इखौ रेडि खालामनानै दे ट्राइनायनि माइरं बिग्रा哎呦我的妈！ सोरबा फैदों哎呦我的妈！ बांदर जादले गंना थांबाय बाबु सोरबा बोराय फैदो
सैमा सोंसो दै नुवाखै जिंखौआ गिना खारदों सैमाया मानो गिदो ओइ थांलाय खाथियाव थांनाय सैमाखौ सैमाया गिमारदोनो गाय सैमानो गिदो आरो मा फैलाय नोङो लासै लासै चिंकु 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 ini masih butuh gila senang Bima Bima ơi Bima tay tani ku từ này ku này thằng đi gì à ai ơi mà bữa nay tôi show này là khai bảo भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी Papa bini na iminan torgelay de. So guys, ini bagaimana bila semau? बेफोरबायदि मालाबाबो जानाङा मिथिगौ ना थाम थाम दोन नामा Guys, ai cứ thua này chứ ai ở đây đừng bắn thôi chứ. Masih ini hidangnya favorite lainnya. अब मालूम है तेरे बाप को मत सिखा चल तो लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामदो आगै आब' आदा फंबाय मादै नोंथांमोना कमेन्ट खालामदो जोंनि फानि भिडिअ नायनो लुगैदों ना लुगैया एक्चुअली रोङा ना होमबाबो ट्राइ खालामना नायबाय खारन बयबो बिमानि उदैनिफ्राय रोंनानै फैखायाब्रा अब मालूम है तेरे बाप को मत सिखा चल ट्राइ खालामबाय लोगोफोर ओमफ्राय रोंनायथ' रोंखाथारा बाङायबो रोंखाथारा नोंथांमोना नायनानै मिथिखागौ जानांगौ बायबो रोंखाया जास्ट ट्राइ खालामदोंमोन आरोना ओमफ्राय जुदि नोंथांमोननिफ्राय अननायफोरखौ मोजाङैनो मोनबाय थायोब्ला थारैनो ओंखारमारगोन शर्ट मुभि ना गावदां गाबोलदाय जोङो बेलेगनि बायदि मान मोजां खालामनो हाखाया बेखौ मिथिखायो जों बादायनो चट एसेल' एसेयावनो नोंथांमोना सापर्ट खालामनानै दावगा होलाङोबा जोङो थारैनो लासै जालांनो हागौ नोंथांमोना थारैनो अननाय होयो जोङो माने मागोफ्राव बिदि जानुवारिफ्राव माने सेंग्राफोर पार्टि खालामोमोन नालाय ओमफ्राय फोथाराव जोङो मोनसे बोसोराव माने माइक लाबोलायनानै बक्स लाबोलायनानै जोङो नाटक खालामबायब्रा ओमफ्राय खालामनानै जों जमा लोगो आरो सेम क्लासाव फरायनाय बेटसनि मानसि ओमफ्राय नाटक लोगो सासेया बेलेग पार्ट लायो ओमफ्राय आंना बेलेग आं माने आंनिया गाबनायल'खा आरोना ओमफ्राय माला मा खालामदों जों खालामदोंमोन बिदि मबाइल जों बे समाव आरो लायासैबो नालाय ओमफ्राय हराव माने हरनि दुइटा एटासिम खालामदो आरो ओमफ्राय खालामदोबा ओमफ्राय बिनि नखानायै नेक्स्ट दिना गामियाव मानसिफ्रा सोंबाय आरो नोंसोरलाय सिनेमा नायनाय माब्रा इमान गाबलायलायनाय इमान हामा नांथावना जोंबो थांहां जादोंमोन थाङाखै बिदि होनना बुंदों जोंबो थांलायलायनो लुगैदोंमोन बिनिफ्राय हरद्रायखाय थाङासै इमान हामा नांथावना गाबनाय खोनासोदो मा सिनेमामोन इमान हामा नांथावना गाबनाय मानाय नङाबा जोंनो सोरबा माइक स्पिकारखौ लाना सोरबा गाबो सोरबा डाइलगखौ बुङो आंबो बुङो बिदिनो माने बिराद इन्टारेस्टै थांदोंमोन आरोना बिनिफ्राय बे समखौथ' मोनफिनला लोगोफोर खारन खाफालाव आंबो गोजा सिन्दुर होबाय अनजालिखौ लाबोबाय गावदाखौ लाबोबाय लोगोफ्राबो लाबोजोब्बाय सोरबा गथ'आनो मोनलायलांबाय माबाबो ओमफ्राय संसार जानाय लाइनाव हाबबाय नालाय ओमफ्राय मा ज' लोगो जानानै अबाव आरो मा पार्टि खालामबावनो मोननो उपाय गैला न'खरावनो संसार जानाय लोगो लोगो न'खरजोंनो पार्टि खालामनानै थानांसिगोन लोगोफोर आं मोनसे बुस्थु नोजोर होदो आरोना बिदि केमेरा लाइनावनो नुहुरदों आं उनथिंगालाय मानि मा नोंथांमोना नायनो हागोन
आंखौ बया रायगोन आं दा खिथिगोनसो आंखौ बुंबायानो थायो रायबायानो थायोमोन ओमफ्राय इदारा जाव दंगि बेयो माने हाबायाव माला सोनायमोन आरो ना ओमफ्राय बे मालाखौ बियो बक्सआव बरिया साजायनानै ग्लासाव फिटिं खालामना दोननायमोन बियो इदि जानाय नङामोन मोजाङैनो थाबाय थागौमोन गोथाङैनो होननानै ओमफ्राय आङो माने टाइमबो मिलायासै ओमफ्राय इयो इदि थाबाय थागोन ना सानबाय आङो ओमफ्राय बिदिनो बिदि थांलाय बिदि बे खामानिखौ मावनो थालांबाय आरो ना दा आं हामा नाङो नुबा खामानिया साक्सेस जायासै इयो ओमफ्राय कनि बाबु आरे बे बुस्थुखौ नुबा आं बिराद रागा जोंनो खारो इखौ आङो हाबानि सिगांबो खोन्थाहरदोंमोन माने इदि खालाम इदि आं माने एख' गिफ्ट माने लुगैखायाखैमोन आरो ना इनिफ्राय आङो जेबो लुगैया दाबो लुगैया ओमफ्राय जास्ट आंखौ बुजि मोननांगौ आंनि गोसोखौ बुजिनांगौ आंनि दुखु दाहाखौ बुजिनांगौ बेल' आंनि गिफ्ट लुगैनाया इनिफ्राय जेबो लुगैयामोन आं बाट बे मोनसेखौ आं बिराद खनले बुंहरबाय थादोंमोन मानो होनबा जेब्ला आं हाबा जाना फैयो अब्लाथ' आं बाहेरायाव ओंखारनाय माने हिन्जाव गोदानाथ' बिदि थांबाय थानो हाया जुदि थांनो हानायबा आं गावनो खालामगौमोन इखौ नाङामोन आं इखौ नाङामोन बिदि थुवाब्रा ओमफ्राय बियो माने अननायाव बिदि थुवा बेखौ नाङामोन आं बेयो खामानिखौ माने टाइम सोलाबा बिदिनो रानलांबाय आरोना बेखौ आं माने आं हाबानि मोनसे सिनायथि बिदि मेम'रिस दोननो गोसोमोन आरोना बे जायासै गोरान जालांबाय बाट गोरानबाबो जुदि आं खालामना फैबा बिराद गोजोननाय मोनगोन आङो ओमफ्राय नोंथांमोना नुदोंना जेब्ला हाबा जायो हाबा जानायनि उनाव जोंखौ अबेबा बेरायनो थांनाय माने नुदोंना नुवाखै मानो होनोबा बे आंखौ लाङाखै आरो आंखौ जेरावबो थांनो गोसो गैया बाट आं मन्दिरफोराव थांनो गोसो आरोना बिसोरनो मा खाथियावनो जेनेबा मन्दिर दङ मायबा जायगा दङ आंनि सिख्ला समावबो टाइम गैया बेरायनो मोनखायामोन आं बिदि बेरायग्रा मानसि नङालै बड़ा हरामी हो बेटा नै खोनासं हिरिम्बाया जोंनि बारा गोजान नङा दा नङाबा मा जानो खाथिथार हा खाथिबाबा आङो बेयाव थाङाखैबा सानसेखालि लोगोफ्रा जबरजस्ति आं थाङा दुगैयाखै दुगैस्रां लोबस्रांसो थांगोन आं बेयाव बिदि जानला मोनला गालाय बुजाय थाङा होननानै थाङो आङो ओमफ्राय आं थाङाखैमोन दै ओमफ्राय लोगोफ्रा जबरजस्ति लिंबा आङो थांबाय उपाय गैयिनि कारनाव ओमफ्राय गारिबो दङ गारिखौ गाखोलांनो होननानै बिसोर आं थाङा बारा थांनो हाया गारि थानायखौ लिंबाय ओमफ्राय थांनानै मन्दिर सिङाव हाबाखै आङो लोगोफोर मन्दिर सिङाव हाबा लाखिनो बाहेरायावनो गिदिंबाय ओमफ्राय बिसोर हाबदो आंनि बिनानावफोर बिनि एरियानि जुदि सोरबा आंनि सिनारखौ नायबाय थायोबा बे आंखौ लाइन मारिमोन बे आंनो फन खालामोमोन होनना आंनो कमेन्ट खालामबानो जाबाय दे नों आंनि बिनानावखौ होनबाय आं खोन्थाबानो जाबाय दे आरो बेथ' बारदों बे जाबाय ओमफ्राय नै नोंथांमोना मा सोरबा मोनथियैफ्रा मा बुस्थु इयो सानगोन बेयाव टिभि दंमोन टिभिखौ जों दाख्लै लाना थांनाया भिडिअ नुदों जानांगौ हाबानि भिडिअ नायनो होननानै लाना थांनाया लाना थांनायनो जोङो लाबोआखै माने आरो भिडिअ इदिट खालामनो होबावदों नालाय बेलेगनाव ओमफ्राय आवगाय केमेरामेननोथ' बिसोरथ' हरबायानो बेनिफ्राय आरो मोजां क्लिप ओंखारबावगोन होननानै जोङो बेलेगनाव होदो आरो ओमफ्राय होबा बिसोर आरो इदिट बानायबाय थादों ओमफ्राय जायाखै ओमफ्राय टिभिआ जानाय बावनांगौ नालाय ओमफ्राय लाबासै आरो ना ओमफ्राय बिदिनो सोलिनांसिगोन आरो साननैसो थाना जों आरो थांनायानो जाखागोन जेब्ला ऐसा क्यों देख रहा है आफाखौ मोना ada नोंनि सेन लानाया ada नोंनि फाख्नावा मोनामदो थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर माने जास्ट जोङो ओरैनो न'आव ओरैनो टाइम पास खालामदो आरो माबायदि टाइम पास खालामदो नोंथांमोननोबो शेयार खालामबाय जों नोंथांमोनखौ लानानै जोङो बायदिसिना ओरैनो दसे फानि खालामबाय आरोना माने बिराद ट्राइ खालामनो लुगैदों आंबो सर्ट मुभि बानायनो ओमफ्राय बेखौ जबरदस्ति लिंबाय आङो ओमफ्राय आंखौ लिंबाय थायो आरो इयो ट्राइ खालामनो जायनो हायो होननानै ओमफ्राय आङो येस होना आरो माथो मेगनफोरानो बेलथा बिल्थि बिनो रोङाखै बेबोथ' मोनसे थ' लोगोफोर भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरबाय बेनिफ्राय अननानै चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामना होदो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट गासिखौबो खालामना होदो ना मा बुंबावनो माबाफोर बुंबावनोबा बुंदो लोगोफोरखौ थ' नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थागोन होननानै आसा खालामबाय आंनि गासै इउटुब फेमिलि बाय बाय